लोगोफोर नै जोङो गारियाव दङ आरोना बिमा फिसा गासिबो फेमिलि दायो बेरायहैनो ओंखारदों जोङो अबेयाव बेरायहैगोन नोंथांमोननो दाहाय मोनहैबाथाय खिन्थानोसै आरोना लोगोफोर जों अबेयाव बेरायनाय जायो मोननै मोनथाम जायगा थांगोन आरोना अबेयाव थांनाय जायोथाय इसोर अबेयावबा थांगोन होनदों आरो आंबो मोजाङै मिथिया इनिफ्राय दाहाय भिडिअ बानायनोसै लोगोफोर दायो थांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांदो दिनैनि आंनि भिडिअखौ ओमफ्राय नै रानियाबो अबाव थांनो मामि थांसै ना जोंहा ना मामि दिनु आंनि सना मोनफैबाय आरोना जोङो लोगोफोर दिम होननाय जायगायावहाय मोनफैबाय आरोना जोङो दैमायाव दायो जों बेयावनो फैदोंमोन आरोना लोगोफोर इनिफ्राय दायो जोङो दुगैनाय जागोन ना जायाथाय नायनोसै आरोना दैमा मोनफैबाय बिराद मोजां जायगाया रानियाबो जोंहाना नै टेम्पालि थाबायलायथारबाय नै नाहर लोगोफोर नै दैमाया दलङा ब्रिटिशनि समायानो दंनो मामि ओरै फै ओइ सायहाथिं थाहैनोसै खोमा जोङो नै बाबुआ कारपेट लाखाबाय आरो जिरायनो थाखाय नै इनिफ्राय जों कुकार सुकार एकदमबारे ओंखाम ओंख्रि एकदम बायदिसिना जाग्रा लोंग्रा रेडि लाबोजोबखादो आरोना लोगोफोर नै इनिफ्राय नै इथिंजायबो मालाय मानसिफ्रा माबा माबि खाना जादों खोमादां सारायाव संनाय नुहुरलायदों इनि खाना खायसे नेखि बाय बाय खालामदो मामि नोंखौ ओइ टिक्लि बाय होनदों ना मामि ना कोनफाले যাব नै दैमाया नै इनिफ्राय लोगोफोर जोङो जाग्रा लोंग्रा जोंनि बायदिसिना बुस्थुफोरखौहाय बेखिनियाव दोनथ'बाय आरोना लोगोफोर जोङो इनिफ्राय दाना मामि नोंथ' दैयाव दुगैनो गिगोन ना मामि गिगोन गियाना बेयाव मोजांसो औ बा मासे समायखादो र मामि जोंहा दुगैनो लाबाय नै मामियाबो गानस्लायखाबाय दुगैनोसै ना मामि ओंखारनोसै नै अन्थाइबारियाव दसे दोनथ'नो दे मबाइलखौ दे जाबाय गोलोमजोब्बाय आं नै रानियाबो अन्थायाव जिरायलायना दंगासिनो दं मामि मामा राजुजों थांना दे इयो जानो लांलाबायगोन दैयाव जिरायाखै बाबु आयै ओंखारलांनो नागिरलायबावो फैना दै मामि फैना Mami, dudukinnya masa nggak nggak ma? Nengko.
Ini terus ke anak saya ini. Nani. Apa bu? Deh, ori kalam. Ini macam karena memina. Deh, aisyah ori kalai. Taplo kalam. Jalan masalah mah. Jirai, untuk jirai, untuk. Jangan logofer, jangan logo ini lah hafar kalam siler na, karang kamlab kadang nalai, jangan saya dugai kangbai nalai saya ini kasih kangnan ini, jangan sigulon ini dana, ini nih jangan mabaku naik mabak siapa pilih sih, mamangki, ini biawai nih, panluar na, logofer panlu sapni nih. Yang itu na, hah? Mang saya ang songakin alai serani pajang ini kaya rajudajeng sanijeng songna labdeng arena, kayaknya ang mama angkri mintia logofer. Ini ma paji tay mintia, alu paji ini fai lau, yaw dali ingkri karena. Nih, fai yaw nih. Bedor paine nagirdeng arena logofer yaw ini fai bedor kono monakai mane bedora boy. Ini nih daudaiku yang menlapai nih hotel nih fai, Itali, nih daudai. Serau besar kayak miramis kezai, serai ini fai jengrani jang jana siar nih daudaiku hai. Gantai, ayo kenapa mama? Kisah sih, itu Itali aru di. Itali omit ya? Oh. Alu itu alu. Daudai. Đây nào tụi nó này. Tadi bantu. Oंखाम जाखांबाय लोगोफोर दानिया इनिफ्राय ओंखाम जाखांनानै एसे जायगा गिदिंनोसै आरोना लोगोफोर हाजो सेर-सेरनो हाजोफोरखौ गथ'फोरा नायनो होननायखाय आरो थांबावनो ओंखारलायबाय आरो जोङो नै ini Rani moनबो फैगौ Rani बिफा Rani बाबु साथामबो फैगौ ini आंबो सिगां गयबो जाबाय आङो नै गय जागासिनो दं मोनाबिलि जालायबायानो 4टा जाबाय नामाथाय 4टा जाबाय होनदोंमोन एसे सिगाङाव बाबुआ मासे मोजां नै लोगोफोर दैमाया नै ओरैबो गावस्रानाय जों नै ओमफ्राय नै जोंबो नै जि मोजां समायनाखा नै लोगोफोर आयै नै हाजोजों मासे समायना जायगा आरो एसे मोनाबिलि जाबाय नालाय एसे फहरखौ मोजां नुवासै नालाय नङाबाथ' जा मोजांहाय मबाइलाव जा मोजां नुखागौमोन लोगोफोर नैबे गारिया नै बालायाव गोदोदों आरोना लोगोफोरनि नै बिसिनि गारि आरो बेलेगनि गारि बेनिफ्राय रानि बिफामोनखौबो नारनो माबानायखाय लाखिनायखाय माबाबाय इसोरबो बालायाव हाबब्र'दों
বেগলের খেল এই বেগল ধর এই রাস্তা আগফালে থাকলে আহিব বিলটা হেফলা হৈ আছে তো हाबाय नै কোন কইলে বাবা बोखांनो हाबाय नै लोगोफोर एकदम खोमसि मोनाब्लिबो जाबाय आरोना लोगोफोर दोननोसै लोगोफोर दानिया मोनाब्लि जाथारबाय नै खोमसिनो बाय बाय दाना गारियाव गाखो